खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 19 आगस्ट 2023 बाराय जाबाय सुनिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामाव सानै बिमा आरो फिसाज्लाया जुनारफोरनि बिगुरनि फालांगिरि खालामनायनि जाहोनाव जेलनि साजा मोनबाय। आसाम पुलिसा वेस्ट कार्बि आंलं आरो शिलंनिफ्राय गोख्रों सिग्रोमनानै सानै बिमा आरो फिसाज्लाखौ जुनारनि अंगफोरजों लोगोसे आरो अंगफोरनि फालांगिरि खालामनाय दायाव एरेस्ट खालामदों आरो बिसोरनिफ्राय सेवथानि बिगुरबो बोखांनो हादों। हमजानायफोरनि मुङा जाबाय निदा सिंह सेनार आरो रिन्दिक तेरंपी। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बरागावनि फ्लाइअभार साखाथियाव सासे इ-रिक्सा ड्राइभारखौ बुथारनानै दोननाय थासारियाव बोखांनो हादों। बुथारजानाय ड्राइभारनि मुङा जाबाय दिपु आरो बिनि मोदोमफोराव गोबां जोखोम जानायनि सिनफोरबो दंमोन। नाथाय दिपुखौ सोर बुथारखो, मानि जाहोनाव बुथारखो, मानो बिदि खालामखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। काछार जिल्लायाव सानै सुबुङा गावसोरखौ खौरांगिरि होननानै नंखाय सिनायथि होनानै ससियेल मिडियानि गेजेराव नंखाय खौरांफोरखौ फोसावगासिनो दंमोन। उनाव फोसावबाय थानायनि जाहोनाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय सानै सुबुंनि मुङा जाबाय मुमिन उद्दिन आरो यादुल हुसेन। बिसोर सानैया फेसबुकनि गेजेराव पेज बेखेवनानै नंखाय खौरांफोरखौ फोसावबोगासिनो दंमोन। रायजोआव गले गले मोसौ आरो बोरमा सिखाव खालामनानै बुथारनाय जाथाया जागासिनो दङ। बेबायदिनो जाथाया जादों दरं डिस्ट्रिक्टआव। दरं डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय पाटमाजाराव मोनसे सुबुंनि हानजाया सासे सुबुंखौ बोरमा सिखाव होननानै सन्देह खालामनानै गाज्रि बुनानै गोब्राब जखम खालामदोंमोन। उनाव जोखोम जानाय बोरमा सिखाव सन्देह खालामजानाय सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। बुथारजानाय सुबुंनि मुङा जाबाय मुजिबुर आली आरो बे जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ दरं पुलिस एरेस्ट खालामनाय जादों। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय एक्स एनडिपि बिथांमोननि बाखनायजाथाव हाबाफारि। एक्स एनडिपि आफादा जुलि जाखांनानै 2 बोसोरसिम गावनि फिसायखौ गारनानै गुबुन फिसाय लाग्रा सासे दायनिगिरिखौ हमनानै गावनि असे बिसिनि आखायाव गथायनाय जाबाय। आरो नेक्स्टआवहा बेबायदि आरो सोरबाफोर दङबा एसे निउसफोरखौ नायनानै खोमाफोरखौ थिया खालामना ला। जुदि आरो मोनोबा निमाहा गैया होननानै जों सिगांनिफ्राय बुंखादों। इउनाइटेड फ्रम एक्स एनडिपि जानानै जों बेखौनो खावलायनो सानदों। बारे बारे खावलायनाय माबा नंखाया। एबारनिफ्राय आरो सोरखौबा जुदि जों मोनो बिनि जेबो कनसिडार गैया। आथिं हमना खुलुमबाबो जों निमाहा होआ। बे खोथाया जोंनिफ्राय थाखाबाय, भबिष्यतबो थागोन, दिनैबो बुंगोन, बुंबायनो थागोन आरो जानोबो होआ। सेंग्रानियानो जा आरो हिन्जावनियानो जा जों निमाहा होआ। जों खोनानो मोनगासिनो दङ आरोबो दंबावो। जों बेखौ तदन्त लागासिनो दङ, मोनबायनो थादों। मिया 2 मोनबाय, दिनै सासे, बेबायदि जोङो मोजाङै मोजां हरगासिनो दङ। आरो नेक्स्टआव जुदि गाबोननिफ्राय जुदि मोनोबा बेनि जिथु दायित्व जोंनियाव थाला, बे दायित्वआ गार्जेननि सायाव थासिगोन। जों बेलेग एक्सनावहा राहा लानाय जासिगोन। बेखौ नोंथांनि बे इउटुबनि चेनेलजोंनो बिथांमोननिसिम बेखौनो फोरमायहरदो जे जाहाथे खबदान थानो होलायदो आरो जोंनिनो बर' सोरबा लाना खारबोनाय, सोरबा मालायनि फिसाखौ लाना थांनाय, सोरबा लाबोनाय, बे माने बे माबाखौ जोङो जानो होलिया। जुदि जायोब्ला बेनि जिथु राहा, बेनि राहाया जोंनियाव दङ गुवाहाटीयाव। बेखौ जायथु सानना दङ बेखौ नायना लाथोंसै बे नोंथांनि चेनेलजों। जों बेखौनो खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय। सार मिटिंआ सोलिगासिनो दा? खोनाया? मिटिंआ सोलिगासिनो दा? औ, मिटिं माने समाधान मोननै साइडनिफ्रायबो जोङो मोजां डिसाइड खालामबाय, समाधान जाबाय। जाहाथे नांलायनायबो गैया, बेखौ बे तर्का तर्किबो जों जानो होआखै। आरो ओरैबायदि जों मोजां मिलायनानै होदो, बे जों बुंनायनि रावजोंनो बिसोरो मानिनो गोनां बाध्य जाबाय आरो। ओमफ्राय मानजिदों नामा फंसे फंनै? फंसे फंनैखौ मानजिदो, बेखौ जोङो होआखै। भिडिअ गाज्रि नुयो नालाय, ओंखायनो जोङो
बिदि जानाथों हिन्जावसानिफ्रायबो गारजेन बरिया न'खरनि गोरों गोरा फैजोब्बाय बिथिंनिफ्रायबो जोङो मोजां गोरों गोरोंखौ लेंहरनानै जोङो बे जोंनिनो बालाजि मन्दिर बालाजि टेम्पोलाव जों मोजां सावरायनानै गासैबो सेंग्राफोर दंजोबो जोंनि खिथिनाव नोंथाङा बै सावरायनायनि गेजेरजों जोङो दिनै मोजां मोनसे जाफुंसार होनो हादों आरो जोंनि बर' हारिनि जिथु गुबुंले जानाय बै माबाखौ लाइनखौ जोङो मोजां लांनो हादों आरो जेनेबा गोजोननाय थाबाय दा बिदिनो मिटिं सोलिगासिनो दङ दा बेहाय सोलिगासिनो दङ मिटिङा माखासे बाथ्राखौथ' मिथिखाबायानो जानांगौ गुवाहाटी नोगोरमायाव दंफैयोमोन बिसोरखौ गोबां सिग्रोमनानै हमदों मैया हमदों बेयो मिटिङा सोलिगासिनो दङ आरो नै मोनसे खिसाना नै मोनसे पार्टिया जाहैबाय नैथि बिसिनि आरो नै मोनसेया जाहैबाय फिसाय आरो गिबि बिसिनि बेबायदि मिटिं सोलिगासिनो दङ माने जायबा हौवा बे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव मा गामि बेखौ आं बुंला आरो नैबे सासे जायबा नैथि बिसि बे नैथि बिसिया माबानि कार्बि आंलंनि जायखिजाया जायगानि मुंखौ खोन्थाया आरो बिसिनि मुंखौबो खोन्थाया बिसिनि मोखांखौबो देखाया दा मिटिङा सोलिगासिनो दङ आरो दा समाधानखौ खालामनो नाजागासिनो दङ बेहाय जोंहा गुवाहाटी जिल्ला एक्सन डिबि दङ आरो लोगोसे सेंग्राफोर दङ लोगोसे बे नैथि बिसिनि न'खरनि मानसिफोर दङ नैबे नैथि बिसिखौ गुवाहाटीयाव खामानि मावनो फैनानै नैबे गिबि फिसाया दंफैयोमोन बेहायनो नैबे गिबि बिसिया सहायनो हायियाव गोबाव सम जाबायमोन नागिरफैबाय जोंहा एक्सन डिबिखौ गुवाहाटीनि एक्सन डिबिखौ नागिरफैबाय बेहाय नागिरबाय जोंहा मोनबाय साक्सेस जाबाय अपारेसन साक्सेस जाखांनायनि उनाव दा मिटिङा सोलिगासिनो दङ जोंहा मिटिङा सोलिगासिनो दं बेहायनो बेहाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आरो कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनि आं जायगा नामखौ खोन्थाया बेहाय माने हौवाया उदालगुरि डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय हिन्जाव गिबियाबो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय हिन्जाव सेकेन्ड लानानै थाफैनाया बेहाय गोबां गोबाव जाबाय बेहाय हिन्जाव सेकेन्ड लाना थाफैदोंमोन ओमफ्राय दा बेनि सायावनो मिटिं जागासिनो दङ दा बेनि माखासे माबाखौ दायित्वखौ जोंहा एक्सन डिबि गुवाहाटीयाव थानाय एक्सन डिबि बिथांमोना लादों आरो लोगोसे एबसु आफादनोबो होनाय जाबाय आरो लोगोसे रायजो राजाफोर दङ आरो लोगोसे नैबे जायबा नैथि बिसि बिसानि न'खरनिफ्रायबो दङ आरो लोगोसे गिबि बिसिनि न'खरनिया दा फैगासिनो दंबो जानो हागौ आरो जुदि फैयाबाथाय ओजों थांसिगोन उदालगुरि डिस्ट्रिक्टआव आं जायगा नामखौ खोन्थाया आरो बे जायबा हौवा हिन्जाव बिसिनि मोखांखौबो देखाया मानोना देखायबाथाय एसे उसुबिदा जागोन दा बेनिखायनो आं देखायनाय नङा बे मिटिङा जागासिनो दङ नैबेहा मिटिङा जागासिनो दङ आरो नै मोनसेयावबो मोनसे पार्टिया बेयाव मिटिं जागासिनो दङ माने सानै हिन्जाव नालाय हिन्जाव गदाय बा नैथि बिसि बियो गुवाहाटीयाव थानानै लाखुमादोंमोन बा गिबि हिन्जावखौ गारनानै बे गुवाहाटीयाव दंफैगासिनो दंमोन गोबां साननो गोनां बाथ्रा जोंनि बर' समाजनि गेजेराव मा जागासिनो दङ हिन्जाव थाखानानैबो हिन्जावखौ थगायनानै फैयो ओरैबायदि हिन्जावा दंखायो गथ' सानै गाहाम दंखायो गथ' उन्दै गथ' दंखायो आरो गथ' उन्दै थासेयावबो बियो नैथि बिसिखौ लानानै दंफैगासिनो गुवाहाटीयाव इन्जय खालामफैगासिनो दंमोन साननैसोनि थाखाय इन्जय खालामनो दा मा मोनखो आरो बिसोरखौ मैयाहाय हमदों मैयाहाय जोंनि एक्सन डिबि आफादनो गिबि हिन्जाव जायबा गथ' गोनांखा बियो कमप्लेन हरदोंमोन आरो मैया नागिरफैदोंमोन आरो मैया नागिरनाय फार्स्टनो मैयानो हमखाबाय दा बिथांमोना बेयाव मिटिं जुथुमगासिनो दङ नै मोनसे खिसा मोनसे आरो नैबे खिसा मोनसे नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि